बियो जाबाय स्वर्गपुरी रायजो। बे रायजोआ जोबोद समायनामोन। जेरै नाम एरैनो बे रायजोआ स्वर्गपुरी बादि समायनामोन। जेरैबो बिबार बारिजों बुंफबनायमोन। बे समायना रायजोखौ गम्बर मुंनि सासे राजाया रायजो खुंगासिनो दंमोन। बिहा सासे अनसुलि बिसि दंमोन, जाय बे रायजोनि रानि। बिसोरहा 4 राजकुमारीफोर दंमोन, नाथाय सासेबो राजकुमार गैयामोन। थेवब्लाबो महाराजाया जोबोद गोजोननाय दंमोन। सानफ्रोमबो बिसोर मेहेलनि बायजोआव बेरायनो थाङोमोन। बेबादिनो बिसोर 4 राजकुमारीफोरनि समफोरा बारलांदोंमोन। नाथाय बिसोरनि गाननाय जोमनाय सिफोरा बेरायनानै जोबोद मैला जायोमोन। महारानिया 4 राजकुमारीफोरनि जि सुना होनो थाखाय सम मोनामोन। बेनिखायनो महाराजाया गासैबो राजकुमारीफोरखौ राजमहलनिफ्राय ओंखारनायखौ बन्द खालामनानै होयो। बिसोरनि थाखाय रायजोनि दुवारा अरायनि थाखाय बन्द जायो। महलनि सिङावनो बिसोर 4 बिब' बिनानाव थाबाय थानाङो आरो बायजोआव ओंखारनो महाराजानिफ्राय गनायथि मोनासै। बेबादिनो बिसोर महलनि सिङावनो अरायनि थाखाय थाबाय थानाङो। साननैसो बिसोर महलनि सिङावनो रंजा खुसियै थायो। बिसोरनि गाननाय सिफोरा साफा जालायथारदोंमोन। साननैसो उनाव बिसोर महलनि सिङावनो थाबाय थानो बानाय मोननानै राजानियाव बायजोआव थांनो गनायथि बिहैयो। महाराजा, खुलुमबाय। जों बे राजमहलनि सिङाव थाबाय थानो जोबोद बानाय मोनबाय। जोंखौ अननानै सिगांनि बायदि महलनि बायजोआव ओंखारनो होदो ना। निमाहाव राजकुमारीफोर, आं नोंसोरखौ बायजोआव हगारनो हानाय नङा। नोंसोरनो मोनथिखागौ, नोंसोरनि सिफोरखौ महारानिनि अनगायै रावबो गुबुन सुबुङा सोनो मोना होनना। महारानियाबो हारसिं एसेबां बुरजा सिफोरखौ सोनो हाया। महलनि बायजोआव थाङोब्ला नोंसोरनि गाननाय सिफोरा जोबोद मैला जायो। आब' मा बुंहरखो महाराजाया? गैया बिनानाव, महाराजाया जोंखौ थांनो गनायथि होआसै। जों माबा मोनसे खालाममारनांसिगोन। आं आरो बे महलनि सिङाव आरोबाव थाबाय थानो हाबावलिया। जों माबा खायदा साननो नांसिगोन। आंनियाव माबा खायदा सोमजिदों, खोनासं। खायदायाथ' मोजाङानो, बेबायदिनो खालाममारनांसिगोन। बेबायदिनो समफोरा हालो मैलो बारलाङो। थाम दानसो उनाव राजकुमारीफोरनि गाननाय सिफोरा मैला जाफिननो हमो। राजकुमारीफोरा सिगांनि बायदि सानाव महलनि सिङाव बेरायनायनि अनगायै सानाव सानसे गावसोरनि खथायाव उन्दुनानैसो थाग्रा जाबाय। आच्छा, महारानी, दासान्दि माब्रै राजकुमारीफोरनि गाननाय सिफोरा एसेबां मैला नांफिनदों? सिगाङावथ' महलनि बायजोआव गेलेना मैला नाङोमोन, नाथाय दाथ' ओंखारनो मोनला। माब्रैहाय बेबादि एसेबां मैला नांखो? आंथ' जोबोद सोमोनांथाव मोनदों। गासैबो राजकुमारीफोरा महलनि सिंनिखायनो ओंखारनो मोना। माब्रैहा बेबायदि मैला नांखो राजकुमारीफोरनि गाननाय सिमाफोरा? महारानी, नों बेयावनो थाथ'। आं राजकुमारीफोरखौ एसे खबर लानो थांनि। राजकुमारीफोरा दंजोबो ना? महाराजा, जों मोजाङैनो नेगासिनोखा।
राजकुमारिफोरा गावसोरनि खथायावनो दं। हो? माथो राजकुमारिफोरा रावबो गैया? सान्थ्रिफोर? बर' राजकुमारिफोरालाय मोजाङै नेदों होननाया बहा थांखो? हो? बियो माबोरैहाय जाथावना? महाराजा, जों दहायनिफ्रायनो राजकुमारिफोरखौ बे दरखंआव नेगासिनो दं। नाथाय राजकुमारिफोरा माबोरैहाय खथानिफ्राय बायजोआव ओंखारलांखो? माबा मोनसेथ' सोलिगासिनो दं। महाराजाया जेरावबो राजकुमारिफोरखौ नागिरना मोनासै। महारानी, राजकुमारिफोरा मेहेलाव गैया। मा? बिदिब्ला बे एफाद्राब हरनि समाव बहाथो थांखो बिसोरलाय? राजकुमारी, राजकुमारी। सान्थ्रिफोरा खाथि खालानै अरनाव राजकुमारिफोरखौ नागिरहैजोबनायसै, नाथाय बिसोर राजकुमारिफोरखौ नागिरना मोनासै। महाराजा, जों गासै मेहेल आरो खाथि खाला अरण्यफोराव नागिरजोब्बाय, नाथाय राजकुमारिफोरखौ नागिरना मोनासै। दे, दा नागिरनांथ'ला। बिसोर जेरावबो गोमाया। आं सिगांनिफ्रायनो एसे बेबायदि सानखादोंमोन। अखानायै महाराजाया बेरेफुंजानि राजकुमारिफोरखौ खथायाव नायफिनो। राजकुमारिफोरा अब्ला गावसोरनि खथायाव उन्दुगासिनो दंमोन। बेखौ नुनानै महाराजाया आश्चर्य जायो आरो बुङो, हो? बियो माब्रैहाय? राजकुमारिफोरा माब्रैहाय खथायाव थाफैखो? सान्थ्रिफोराथ' दरखंआवनो नेगासिनो दं। सिं सिं माबा मोनसेथ' सोलिगासिनो दं जानांगौ। जोबोद साननो गोनां जानानै फैबाय। राजकुमारिफोरा हरनि समाव बबेयाव आरो माब्रैहाय थाङो बेखौ जों मोनथिनो नाजाब्लाबो मोनथिनो हायासै। महारानिया मा खालामजानो लुबैयो? जोंथ' एसेबां मोनथिनो नाजासेयावबो, बहा थाङो, माब्रैहाय थायो मोनथिनो नाजासेयावबो हायासै। आंनि बादिब्ला जोंनि सान्थ्रिफोराबो हायासैब्ला रायजोनिफ्राय माखासे राजकुमारिफोरखौ नायनो लिंहरोब्ला मोजां जागोन बायदि मोनदों आं। गोसो गुदुं खालामनो थाखाय मोनथिनो हाब्लानो अन्थोब हरनाय। जोबोद मोजां महारानी। दे, बिदिब्ला जों महारानी होननाय बादिनो खालामसै। थां सान्थ्रि गाहाय, नों सान्थ्रिफोर लानानै रायजोआव बे खौरांखौ फोसावहैदो। मोनथिनो हायोब्ला खादासे सना हरनाय जागोन। बेबादिनो सानाव बिसोर मेहेलाव जा थायो। नाथाय हरनि समाव सासेबो राजकुमारिफोरा मेहेलाव थाया। खोनासां, जोंनि महाराजाया राजमेहलाव राजकुमारिफोरा हरनि समाव बबेयाव थाङो बिसोरखौ बेंनो थाखाय नोंथांमोनखौ हांख्राय हरदों। मोनथिनो हायोब्ला बदले खारासे सना हरनाय जागोन। खोनासां, जोंनि महाराजाया राजमेहलाव राजकुमारिफोरा
हरनि समाव बबेयाव थाङो बिसोरखौ बेंनो थाखाय नोंथांमोनखौ हांख्राय हरदों। मोनथिनो हायोब्ला बदले खारासे सना हरनाय जागोन। हाब खादासे सना। आइ, नों खोनायाखै नामा? राजकुमारिफोरखौ नेनो थाखाय रायजोनिफ्राय मानसि नागिरफैदों। बदलै खादासे सना मोनगोननो। दे बाद हो बेफोरखौ। एसेबां रायजोनि राजकुमार थासेयाव नोंलाय माब्रैहाय सुबिदा मोनगोन? दे खामानि मावनो थांदो। जागोन दे आयै, आं बन लायनो थांनि। अखानायै फुङावनो खबर मोननानै सान्तिपुर रायजोनि राजकुमारा फैनायसै। महाराजा, महाराजा, नायफैलाय सोर फैदों। खुलुमबाय महाराजा, आं सान्तिपुर रायजोनि राजकुमार सिमां। नोंथांमोननि मैयानि खौरां फोसावनायखौ खोनानानै आं फैनाय जाबाय। ओ जोबोद मोजां। जोंनि हांख्रायनाय बादियै नुजाफैनायनि थाखाय साबायखर राजकुमार। खामानियाथ' बेनो राजकुमारिफोरखौ बहा थाङो बेखौ नायनाय। जागोन महाराजा, आं मोनथिनो नाजागोन। सान्थ्रि, बिखौ राजकुमारिफोरनि खथायाव लानानै थांदो। आब', बाथ्राया बोरैबासो जाबाय। हा, मा बोरैबा जाखोसो बिनानाव? देनाय बुंनाय। आब'मोन, महाराजाया जोंखौ बेंनो थाखाय गुबुन रायजोनिफ्राय राजकुमार लिंला लाबोबाय। दानिया मा खालामबावनो? हा, बिदिब्ला जों माबा मोनसे खालामनांसिगोन। औ आब', माबा मोनसे खालामथारदो, नङाब्ला जानाय नङा। आंनियाव मोनसे खायदा दं, खोनासं। राजकुमार सिमां, बेनो राजकुमारिफोरनि खथाया। नोंथाङा बेयावनो नेनांगोन। दे बिदिब्ला जों थांनोसै। जागोन दे, नोंसोर थांनो हासिगोन। आंबो नेनायखौ जागायनोसै। राजकुमारिफोरा गिलासाव उन्दुलांनायनि मुलि लगायना दोननायसै। दसे समनि उनाव महाराजानि फैनाय सम जानाय लोगो लोगोनो राजकुमारिफोरा उन्दुनायसै। राजकुमार, खामानिफोरा माबादि सोलिगासिनो दं? दासिमावथ' मोजाङैनो दं महाराजा। महाराजाया जेब्ला खथायाव थाङो अब्ला राजकुमारिफोरा उन्दुनानै थाजोबो। राजकुमार सिमांआ दरखंआव राजकुमारिफोरखौ नेबाय थायो। ओजोंहाय सान्थ्रिफोराबो मेहेलनि दरजायाव बेंगासिनो दं। हर गेजेर जानाय लोगो लोगोनो गासैबो राजकुमारिफोरा उन्दुनायनिफ्राय सिखारो। राजकुमारिया उन्दुनो ओंखारग्रा मुलि लगाय दैखौ दरखंआव बेंनाय राजकुमारनो होनायसै। राजकुमाराबो दै गांनाय मोननानै लङारो। दसे समनि उनाव राजकुमारा गोदो गोदो उन्दुलांनायसै। बिनिफ्राय बिसोर थांनो थियारि जायो। बिसोर गावसोरनि बिसनाखौ बोखारनायसै, जायजों मोनसे हा सिंजों लामा दंमोन। बिसोर सासे सासे बे गुदुंजों हाबलाङो।
बे दन्दरजों फैनानै बिसोर मोनसे समायना अरनाव ओंखारबोयो। बेयावनो बिसोर सानफ्रोमबो गावसोरनि समफोरखौ बारहोहरो। ओजोंहाय राजकुमारा गोदो उन्दुगासिनो। सोरांसि जानाय लोगो लोगो राजकुमारीफोरा मैला नांफबजोबलायनाय उन्दुफैजोबो। महाराजाया सोरांनाय लोगो लोगो खौरां लानो थाङो। महाराजाया थांनानै नुहैबाय राजकुमारा नेयालासै उन्दुगासिनो दं। राजकुमारीफोरखौबो नुहैबाय गाननाय सिफोरा मैला नांफबलायनाय उन्दुगासिनो दं। राजकुमारीफोरनि खौराङा माबादि? आंखौ निमाहा होदो महाराजा, आं जेबो थालखौनो मोनासै। आं उन्दुफ्लांनानै राजकुमारीफोरनि फारसे जेबो थाल लानो हायासै। बिदिब्ला नोङो नोंनि मोननांगौखौ खोमाना लाबाय। नोंथाङा नोंथांनि रायजो फारसे थांफिननो हासिगोन। राजकुमारा गावनि रायजो फारसे गिदिंना थांफिननायसै। लोगो लोगो सासे राजकुमार फैबावनायसै। बयबो राजकुमारीफोरा उन्दुलांनानै मुलि लगायना दै होफैयो आरो बियो लोंना दसे समनि उनाव गोदो उन्दुलांनायसै। ओजोंहाय राजकुमारीफोरा बेरायनो थांलायबाय। बे राजकुमारखौबो महाराजाया थांनानै नुहैबाय। राजकुमारा गोदो उन्दुगासिनो दं। आरोबाव राजकुमारीफोरनि गाननाय सिफोरखौ मैला नांनाय नुहैबावो। बे राजकुमाराबो राजकुमारीफोरखौ बेंनो फेलें जानाङो। बिनिफ्राय राजकुमारा गिदिंना थांफिनो। बेबायदिनो राजकुमारीफोरखौ बेंनो गोबां राजकुमारफोरा फैयो, नाथाय रावबो राजकुमारीफोरखौ बेंनो हायासै।